खना किल्ला मलसम तैबागलाई गामियाव कायसा स्टेट लेभेल bai संसारजाक कमला मेला हायकेबा अरेंज फेस्टिवल संजाजाकनाय खना थिक फुंनि 7टा तामानि जराव न अ प्रग्राम चेंजाकनाय हरनि 12टा तामानि जराव ताइबुक अर जागा फायमानजाकनाय गाहाम गाहाम गोरों गोरों रोजाबनाय मुसुबनाय गोरों त्रिपुरा हास्तनि आगलियाव थानाय रक जारा रोजाब गोरों मुसुइ गोरों ब्रक फायै अर पार्टिसिपेट खालामनाय और जगह गाहाम गाहाम कमला हायकेबा हुकनी गाहाम गाहाम नेचारेल सार सारा मै गोथों थाइ गोथों रक हुगो जे मान थकमानि मै गोथों जत और जगह मान थकनाय नरक फाइबै और जगह गाहाम गाहाम मै गोथों रक माननाय तै कमला गाहाम गाहाम कतर कतर साइज पाइमाननाय और जगह एन्जॉय खालामनाय मल सम तैबागलाई गामियाव कायसा स्टेट लेभेल bai संसारजाक कतर मा कमला मेला हामबाय जतन